दिनै गेदेर आरो गोथार सान जिसु ख्रिस्ट'नि थैनायनिफ्राय सिखांफिननाय सान। बे गोथार सानाव बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि गासै दैदेनगिरिफोरनो, गासै फोरबोनि हाबा मावग्राफोरनो आरो BBCAनि सिङाव थानाय गासैबो मण्डलिफोरनि फोथायग्राफोरनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बयनोबो हरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। दिनै जों इसोरनि गोथां रावखौ सोलोंगोन। मानसिनि जिउमाया बेसेन गोसा बे आयदानि सायाव। बे आयदानि थाखायनो गोथार बाइबेलनिफ्राय मार्कुसनि 8:36 सिरिखौ फरायनानै लानि। गोथार बाइबेलनिफ्राय मार्कुस 8:36 सिरिखौ बयनिबो थाखाय फरायनि। बेयाव बेबादि लिरनाय दं, सोरबाया संसारनि गासै धोनखौ मोननानै गावनि जिउमाखौ खोमाब्ला बेहा मा मोनदेरनाय दं? आं खनसे फरायफिननि। सोरबाया संसारनि गासै धोनखौ मोननानै गावनि जिउखौ खोमायोब्ला बेहा मा मोनदेरनाय दं? बुहुमनि दंनाय मानि गासैखौबो इसोरानो सोरजिदों। जिब जुनार, एम्फौ एनला, दंफां लाइफां आरो बे गासैबो जिब जुनारफोरनि गेजेराव इसोरा मानसिखौ बयनिख्रुइ साबसिन बेयो सृष्टि खालामदों। बेखौ जों गोथार बाइबेलनिफ्राय मोननो हायो। आरो गावनि आखाइजों दाजानाय बे मानसि माहारिखौ इसोरा बयबो जुनार मानिनिख्रुइ बांसिन जोथोन लायो, बांसिन अनो आरो बिनि अननायखौ जों गोथार बाइबेलनिफ्राय मोननो हायो। जि बाइबेल सिरिखौ जों फरायबाय, मार्कनि 8:36 सिरि। सोरबाया संसारनि गासै धोनखौ मोननानै गावनि जिउमाखौ खोमायोब्ला बेहा मा मोनदेरनाय दं? बे बिसयखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि 12 चेलाफोरनि सिगाङाव मानसिनि देहानिख्रुइ इसोरनि होनाय बे जिउमाया संसाराव थानाय गासैबो मुवाफोरनिख्रुइ मानसिनि बे जिउमाया बेसेन गोनांसिन बेखौ मिथिहोनो गावनि सोलोंसाफोरनो जिसुआ फोरोंनाय जादोंमोन। जों दिनै बे गोथार सानाव मानो मानसिनि जिउमाया बेसेन गोसा, बेनि 3 जाहोनफोरखौ सुंद'यै जों नायलांगोन। सेथियाव जों नायगोन मानसिनि जिउमाया बेसेन गोसा मानोना मानसिया इसोरनि प्रतिमुर्ति दाजानाय। सोलायनो रोङै इसोर, अरायबो थाग्रा अनसुला गोथां इसोरा हानि हाद्रिखौ लानानै गावनि प्रतिमुर्तियै मानसिखौ बियो दादों। बेखौ जों गोथार बाइबेलाव जागायजेननायनि 1 जों फरायोब्ला जों मोननो हायो। जों बाइबेलनिफ्राय जागायजेननाय 1 26-27 आरो 2 7 सिरिफोरखौ जोङो फरायनानै खोनासंनि। बेयाव बेबादि लिरनाय दं, अब्ला इसोरा होनबाय, जोङो गावनि मुर्तिनि महरै मानसि दानि। बिसोर सागरनि नाफोर, आकाशनि दाउफोर, मोसौ मोसाफोर, गासै पृथिबीनि आरो पृथिबीयाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव इख्तियार गोनां जाथों। आरो इसोरा गावनि मुर्तिनि महरै मानसि दादों। इसोरनि मुर्ति बादिनो बियो बिखौ दादों। बियो बिसोरखौ हौवा आरो हिन्जाव दादों। आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै होनबाय, नोंसोर गोबां फिसाफोर जानानै एरलांदो आरो पृथिबीखौ बुंफबहोदो आरो बेखौ सासन खालामदो। आरो सागरनि नाफोर, आकाशनि दाउफोर आरो पृथिबीयाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव इख्तियार गोनां जाथों। बेनो इसोरनि राव। जों बेखौ जागायजेननाय 1 जों मोननो हाबाय। इसोरा हानि हाद्रिखौ लानानै मानसिखौ दादों आरो बे मानसिनि गन्थङाव गावनि गोथां हांखौ सुफुंनानै मानसिखौ गोथां जाहोन गोनां खालामदों। बे इसोरजों दाजानाय मानसिया इसोरनि सिगाङाव बेसेन गोसा। बेनिखायनो इसोरा मानसिखौ दानानै
एडेन बागानाव जेब्ला दोनदोंमोन आदम आरो हवाजों इसोरा बे अननायनि लोगो दाथलायनायखौ जों गोथार बाइबेलनिफ्राय मोननो हायो। बिदिब्ला जों दा मिथिनो हाबाय आफा इसोरा जों मानसिखौ गावनि आखाइजोंनो गावबादिनो गावनि प्रतिमुर्ति दादों होननानै जों मिथिनो हाबाय। बिनिखायनो इसोरा गावनि आखाइजों दाजानाय मानसिफोरखौ अनो। मानसिनि जिउमाया बे इसोरनि सिगाङाव बेसेन गोसा। नैथि जों नायगोन मानसिनि जिउआ बेसेन गोसा मानोना मानसिनि जिउमाया अरायबो गोथाङै थायो। मानसिनि मोदोमा जिखिजाया जाया मानो बे समायना जानो हागौ बा समायै एकदमबारे नायथावै महरनि जानो हागौ। बे मानसिया देहायाव बोलोग्रा जानो हागौ। जिखिजाया अबस्थानि सासे मानसिया बे देहाखौ लानानै अरायबोनि थाखाय बे बुहुमाव थांनानै थाबाय थानो हाया। गोथार बाइबेला बुङो एब्रायारिनि 9 बालाबनि 27 सिरियाव साफ्रोमबो मानसिया खनसे थैथारनांगोन आरो बेनि उनाव इसोरजों बिसार खालामजागोन। साफ्रोमबो बुहुमाव जोनोम मोननाय मानसिफोरा खनसे थैनो गोनां जागोन। जि मुङाहा जागायजेननाय दं बे मुङाहा जोबनायबो दं। जि मुङाहा जागायजेननाय गैया बे मुङाया अरायबो थायो। इसोराल' जागायजेननाय गैया आरो बे इसोराल' अरायबो थागोन। जों मानसिहा जागायजेननाय दं अर्थात मानसिया जोनोम जादों आरो बे जोनोम जानाय मानसिहा जोबनायबो दं अर्थात मानसिया सानसे थैगोन। बिनिखायनो मानसिया बुहुमाव जोनोम जानानै जेसेबांखि समायना बोलोग्रा मुंदांखा जाया मानो थाखा फैसा धोन दौलत गोबां सोलोंथाइ गोबां मान सन्मान मोनबाय थाया मानो मानसिया सानसे थैनो नांगोन। थैनाया मानसिनि मोदोम आरो जिउमाखौ आलादा खालामो। बाइबेलाव उपदेशगिरिनि 12 बालाब 7 सिरियाव जों बेखौ मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दं मानसिनि मोदोमा पृथिबिनि हाद्रिजों गोरोबलांगोन आरो प्राणखौ जाया होदों बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन। बिदिन्थि हिसाबै आङो बुंनो हास्थायदों जि समाव इसोरा आदमखौ हानि हाद्रिखौ लानानै मानसि दादोंमोन, जि आदमखौ इसोरा जोबोरै अनोमोन, बे मानसिया जेब्ला इसोरनि बिथोनखौ नेवसिनानै पाप हाबा मावदों बे दिनाव बे हानि हाद्रिजों दाजानाय मानसिखौ बे आदमखौ इसोरा बेबादि बुंदोंमोन। जागायजेननायनि 3 बालाब 19 सिरियाव जों मोननो हायो। आङो फरायगोन बे गाहायनि सिरिनिफ्राय। इसोरा आदमखौ होनदों नोंखौ हानिफ्राय लानाय जादों, नोङो हाद्रियानोखा, नोङो हाद्रिजोंनो लोगो जाफिननो नांगोन। बे गेदेर इसोरनि बुंनाय बाथ्रा आदमा जेब्ला पाप मावदोंमोन इसोरा आदमखौ बुंदोंमोन हे आदम नोङो हाद्रियानोखा, नोंखौ हाद्रिनिफ्राय लानाय जादों, नोङो हाद्रिजोंनो लोगो जाफिननो नांगोन। मानसिनि देहाया हानि हाद्रिजों दाजानाय आरो बे देहाया बे बुहुमाव अरायबोनि थाखाय नङा। जोंनि जिबना माब्ला मा जागोन, जों माब्ला थैगोन बेखौबो जों मिथिस'नो हाया। नाथाय मोनसे बाथ्रा जों मिथियो, जों नुनो मोनो मानसिया बेमारजों, एक्सिडेन्टफोरजों, दैबानाफोरजों, बांग्रिफोरजों, बारहुंखाफोरजों, आंखालजों आरो बोराय बुरै जानानै इसोरनि समबादि मानसिया थैनो नाङो। जब बिजाबनि 14 बालाबआव जेब्ला जों फरायो बेयाव जोङो बेबादि इसोरनि रावनिफ्राय मोननो हायो। जबनि 14 बालाबनि 1 आरो 2 सिरियाव जों बाइबेलाव फरायोब्ला जों बेबादि मोननो हायो। संसाराव मानसिया जोनोम लानानै दान्दिसेल' थायो आरो दुखुआबो जोबनाय गैया। बियो बिबार बादि बारो आरो रहायलाङो, बियो सायखं बादि खारो आरो थाबथानाय गैया।
जों मानसिनि बे देहाया बे बुहुमाव अरायनिबो थाखाय नङा। बे बिबार बादि बारो, दसे समाव बियो रहायलाङो। सायखं बादि नुजाथियो आरो बे दसे समाव आनज्रायलाङो। थामथि आयदा जोङो नायगोन, मानसिनि जिउआ बेसेन गोसा, मानोना इसोरा मानसिनि जिउमाखौ अनसायखाङो। बे इसोरा जोंखौ आद्रि जाजानायखौ लुबैया। बे इसोरा जोंखौ पाप मावनानै गावनिफ्राय गोजानाव थाजानायखौ लुबैया। बे इसोरा पाप मावनानै सैतानजों लोगोसे नरकआव सैहैनांनायखौ लुबैया। बेनिखायनो गोथार बाइबेलाव जिसकेलनि 33 सिरिनि 12 सिरियाव जों मोननो हायो। 33 बालाबनि जिसकेलनि लिरनाय 12 सिरियाव बेबादि लिरनाय दं। नोङो बिसोरनो खोथादो, फोरबु इसोरा बेबादि होनदों, आङो आंनि गोथांनि समाय लायो। आङो दुष्टनि थैनायाव खुसि जाया। नाथाय दुष्टआ गावनि इनायनिफ्राय गिदिंनानै गोथाङै थाथों होननानैसो आङो लामा नायो। इसोरा जिसकेल नाबिखौ बेबादि बुंदोंमोन, नोङो बे बाथ्राखौ बे मानसिफोरनो खोथादो, आङो दुष्टनि थैनायाव खुसि नङा। दुष्ट मानसिया गोसो सोलायनानै आंनियाव फैफिननायखौसो आङो हामजायो। गोदान रादायनि 2 पितरनि 3 बालाबनि 9 सिरियाव जों बेबादि मोननो हायो। खायसेया सानो फोरबोआ गावनि समाय लानायखौ मावनायाव गोबाव खालामबाय, नाथाय बे नङा। बियो नोंसोरखौ सैसोनानै थादों, मानोना बियो सासेखौबो संहार जाजानो हास्थाया, बयखौबो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो सोलायनायखौ हास्थायदों। जिसु ख्रीष्टआ फैफिननायनि जि खोथा होदों, जि समाय लादों, बेयो मानसिफोरनि साननायाव गोबाव जाबाय होननानै गोबाङा दिनै सोंलु जिबनाव सफैबाय। गोबाङा जिसुनि फैनायना फैले बेखौ गोनो गोथो जानानै दङ। पेटरनि बे बिलाइनिफ्राय जों बेखौ मोनथिनो हाबाय, जिसु ख्रीष्टआ फैनायाव देरि खालामनायनि जाहोना बेनो, जाहाथे बुहुमनि पापी मानसिफ्रा गाव गावनि गोरोन्थिनिफ्राय, गाव गावनि मावनाय पापनिफ्राय गिदिंफिननानै बे गोथां इसोरनाव फैफिननो हानायनि बे खाबुखौ मोननो एबा बे खाबुखौ लानो हानाय बादि जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव फैफिननायनि जे समय, जे रादाय खादोंमोन, बेखौ देरि खालामदों होननानै जों मिथिनो हाबाय। इसोरनि मानसिनि सायाव अननायखौ गावनि सासेल' बिसा जिसु ख्रीष्टखौ हरनायनि गेजेरजों जों गोथार बाइबेलनिफ्राय मोननो हायो। जहननि 3 सल'फोराव जों मोननो हायो। बेयाव गेदेर इसोरनि अननायखौ जों मोननो हायो। रमारिनि 5 बालाबनि 6, 8, 10 सिरिफ्राव जोङो फरायोब्ला, जेब्ला जोङो इसोरनि बिसारुफोर जानानै दङमोन, जेब्ला जोङो इसोरनिफ्राय आनज्रायनानै अद्रुमियाव दङमोन, जेब्ला जोङो पापीफोर जानानै दङमोन, बेबादि समायाव इसोरा गावनि प्रतिमुर्ति दानाय बे मानसिखौ पापनिफ्राय बासायनो गावनि सासेल' बिसा जिसु ख्रीष्टखौ नोंथांनि थाखाय, आंनि थाखाय, बुहुमनि गासैबो मानसिफोरनि थाखाय बियो दान होदों। जिसु ख्रीष्टआ बुहुमनि गासैबो मानसिफोरनि पापखौ गावनि सायाव लानानै कालभारि क्रुसाव गावनि जिबनखौ बियो होदोंमोन। जिसु ख्रीष्टआ जेब्ला क्रुसाव थैदोंमोन, बियो मानसिनि पापखौ सुस्रांनो थाखायनो, मानसिफोरखौ पापनिफ्राय निमाहा होनानै जोबनो गैयै जिबनखौ होनो थाखायनो कालभारि क्रुसाव गावनि थैखौ फसरदोंमोन, अर्थात बलि होदोंमोन। जिसु ख्रीष्टनि गेजेरजों बिनि थैनायनि जुगेदि जों दिनै मानसिया बे गोथां इसोरनियाव जों फैफिननो हायो। जेरै जों दिनै खोनाबाय, मानो मानसिनि जिउमाया बेसेन गोसा होननानै। मानसिनि जिउमाया बेसेन गोसा, मानोना मानसिया इसोरनि प्रतिमुर्ति दाजानाय। मानसिनि जिउमाया बेसेन गोसा, मानोना मानसिनि जिउमाया अरायबो गोथाङै थायो। मानसिनि जिउआ बेसेन गोसा, मानोना इसोरा मानसिनि जिउमाखौ अनसायखाङो आरो गुबुन मुवाफोरनिख्रुइ बांसिन बेसेन होयो। जों बयहाबो मोनसे जिबन दं, बेखौ इसोरानो नोंथांनो आंनो होबाय। मानसिनि बे जिबना
गुसुं आरो अरायबोनि थाखाय बे बुहुमाव थांनानै थानो थाखाय नङा। बेनिखायनो बे जिबना गोथाङै थानायावनो जिसु ख्रिस्टखौ जिबननि बासायगिरि हिसाबै फोथायनानै नाजावनो नांगौ। बे जिबना गोथाङै थानायावनो इसोरनि लामाजों धोरोमारि जिबन जापन खालामनो थाखाय नांगौ। बे जिबना गोथाङै थानायावनो इसोरनि थाखाय थांनानै थानो आरो बे इसोरनि थाखाय मावनो जों नांगौ। आंनि अनजाग्राफोर, जों इसोरनि अनुग्रहनि जोबथा मुगायाव थांनानै दं। नाथाय 14 बालाबआव लिरनाय गोथार बाइबेलनिफ्राय जों मिथिनो हायो जिसु ख्रिस्टनि गोथारफोरखौ लांनो फैनाय समा खाथिनिफ्राय खाथि जाबाय। कर'ना भाइरास COVID-19आ गासै बुहुमावनो गिख्रंथाव मोनसे थासारि सोमजिहोबाय, जायनि थाखाय गोबां मानसिफ्रा दिनै रुंसारि जाबाय, गोबां मानसिफ्रा दिनै आक्रान्त जाबाय, गोबां मानसिफ्रा दिनै बे भाइरासखौ गिख्रंनानै दं। बेबादि अलखदनि समाव नोंथां आरो आं, जों इसोरनि मानसिफ्रा थांनानै दं। बेबादि मोनसे गाज्रि थासारियाव जोङो दङब्लाबो आफा इसोरा जों बयखौबो गेदेर हेफाजाब खालामथोंसै। धोरोमारि जिसुनि फैफिननायखौ फोथायनायजों नेबाय थानो थाखाय दिनै बे मेसेजनि गेजेरजों आफा इसोरा जोंनि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि गासैबो दैदेनगिरिफोरनि सायाव, गासैबो फोथायग्राफोरनि सायाव गेदेर बोरखौ लाबोथोंसै आरो जों फोरबोनि बे फैनायखौ जोङो फोथायनायजों धोरोमारि जिबन जापन खालामनानै नेबाय थानो इसोरा जों बयनिबो जिबनाव गेदेर बोरखौ लाबोथोंसै। आमेन।